Hello everyone, welcome back to our channel. नोंथांमोन बयखौबो जोंनि चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। नोंथांमोनहा बयबो गालिखौ नायनो होननानै बिनायनि थाखाय नै दा गालियाथ' जोंनाव फैनो सोलाबा नालाय सिगांनि ब्लगखौनो खेबखानाय दंमोन माने गालिमोनाव थांदोंमोन नालाय जोङो दा बेखौनो नोंथांमोन नायनो होननायखाय खालामफिननाय जादों आरो माने सिगाङावहाय होनो ना होआ साननानै थाबाय थादोंमोन मानो होनबा हाबानि सिगाङावनो थांदोंमोन नालाय बिसिनाव ओमफ्राय दा हाबासो जागुलायबाय बेसेबांबा गोबाव जाबाय ओंखायनो दा नायलांदो नोंथांमोनहा इन्ट्रेस्ट मोनोबा नोंथांमोना जाय सिगांनिफ्राय नायो मिन्थिखागोन जे बिसिनाहाय दुब्रियावसो होननानै दुब्रिनि चान्दरदिङाथिंजाय ओमफ्राय नै हाजोखौबो नुहुरो बिराद मोजां खिन्थु बे हाजो नङा दे आलदा हाजोसो बिसिनियाहाय बिसिनि खाथियाव चान्दरदिङा हाजोआ ओमफ्राय माने नैबेनो नै गेटजों हाबलांनांगौ बिसिना ओमफ्राय माने जोंनिथिंजाय माइखौ दैलाङाव गायोबा बिसिना एसे थाब मेसेङावनो गायो आरो मानो होनबा दैलाङाव ओरै ब्रह्मपुत्रना बिराद दावखोबोयो नालाय दैबाना जाजोबो ओंखायनो थाब गायो बिसिना ओमफ्राय नै जों सौफैनानै नै फंबायफोरजों गालिनि बडिगार्ड बियो जोंखौहाय लेंफैदों मालाय ओमफ्रायो जों नै सौफैनानै माने जोंनाहाय बोसोराव खेबसे ज' जालायनाय जायो नालाय फेमिलियाव दा बिनिनो ज' फेमिलि गेदारिं जादोंमोन आरो ओमफ्राय माने जोंनि आइमोननियाहाय फाला न'खराव जादों माने बोसोराव खेबसे जालायो नालाय ज' फेमिलि गेदारिं जायो दा गालिमोननि फालामोन नालाय ओमफ्राय जोङो बिसिनाव नै जादोंमोन आरो दा जाखांनानै आनै गोदानखौ लानानै जोङो ब्रह्मपुत्रथिं बेरायनो थांदोंमोन जोंहाथ' थांखांबाय थेवबाबो आनै गोदाना थांफेराखै नालाय ब्रह्मपुत्र दै सेरावहाय थांदोंमोन आरो बे चान्दरदिङा हाजो जेरावनाखि बिराद फेमास मन्दिर दङ बे मन्दिरावहाय जाय आं सिगाङावबो ब्लगाव होखांखाबाय जोंना सासे आदाया हाबा जादोंमोन आरो जोंबो बेरायहैदोंमोन आं होबाय थायो जाय नायदों बे नुखाबाय आरो जाय नुवाखै नोंथांमोना नायबानो जाबाय बेयावहाय माने शिब मन्दिर दङ बिराद गिदिर ओमफ्राय शिब मन्दिरजों लोगोसे बेयावहाय बायदि रोखोमनि मोदायफोरखौबो दं आरो इभेन जोंनि बर'फोरनिबो दङ आंना माबाया आलिफ लेलाया आलिफ लेलासो आयु मा जालाहाय बिसोरजों Aburnya ada di kangni kan? Udah dari kalau lagi ada pulang balik. Jajan, bab jangan baik. Udah lama cur. Ayo. Arbo cie bisur ma baji. बेरायगासिनो लानानै yes औ वा मोजाङानो नोङो खयथा खानांगोन बै बांलादेशसिम थांबा 1 करोड़ बांलादेशसिम 1 करोड़ आयदै original एसे नांगौ फट'ग्राफारजों पजजों समायथारनाय केमेरा मालिका आइफन मालिकबाथाय बिदिनो जायो मोनथिबाय फोजा आइफन लाना ओंखायनो औ दे आयौ हालाहां हनै दुगैबाय नाङा वाव मागाना जिम लादों हो मागाना जिम लादों फोजा बरिया दे गस्लायानो नुवाखै नै बेट बेट तुम बेट नहीं
जोंना लकेल बेकग्राउन्डआव फट'शुट जाखांबाय ओमफ्राय थांगासिनो दङ गालि लकेसन दिन्थिग्राया नोंथांमोना फैनो हागोन गालिमोननि गामियाव फैनो हागोन खिन्थु मा होनोमोनलाय आङो दोनबोनायनि आंनाव फैसा नांगोन ओरैबायदिखा बिराद मोजां आरो ब्रह्मपुत्र ओमफ्राय बै जायगाखौथ' मिथिखागौ बांलादेश दासान्दि मा बोथोर होनोमोनलाय बेखौ मेसें फागुनखायनो माबा आरो एसे माबा आरोना हाद्रि बारा आरो हाद्रि ओमफ्राय दैयाबो खम नै बिदियाव फुना माबा थाजोबोमोन दै थाजोबो जुदि अखा हानाय बोथोराव फैयोबा ओमफ्राय दासो नैसिम फैथारोना नैलाय औ नैबे जायगासिम नैबे अन्थाइ फुरा अन्थाइजोब बियो बेखौ माबाजोबो लोमफैजोबो नायलाय बामनानै लांलाय दा आयु औ थांबाय नै बिसोरबो बेसारा बामै आनैया मेंजोब्बाय जोङो गालिमोनाव फैबाथाय बेनो बेस्ट जायगाया फट' खेबजानो एभ्रि टाइम फैबाबो बेयावनोसै आरो माने बेकग्राउन्डआ आलादा बिदि मोनसेल' दखर नङा आरो ना खेबनो मोजां आरो नोङो एंगोल बाय एंगोल लानानै आलदा नुयो आरो गावबागाव नागिर खेबनो रोंनांगौ आरो ना जों बिराद गोजान थाबायनानै माबादों जुदि नोंथांमोनहा एसे शुटफोर लानो गोसोबो फैनो हागोन आरो बे जायगायावहाय चान्दरदिङा होनो चान्दरदिङा मन्दिर खाथियाव बिराद मोजां मन्दिराबो दा बानायगासिनोसो बारा रायलायनानै लाब गैला खोनाला दा बेंखागोन आलि मुसुगुरानो आलि ब्लेला गोजासोलै मुसुगुर गैजाया मैयासो खर' लोबलायलायनानै फैलायलायदोंमोन आङो टाउननिफ्राय गैला दा लाब गैया खर' लोबनानै नै दा हाद्रि बाबफबजोब्बायना थांनानै लोबफिनखानांगोन दिनै नाव गाखोनो लुगैदोंमोन नाव गैला मोजांबावसो बिसोरसो नै बिसिनि पस्टजों हायाथ' जा बेरायखांबाय नै ओमफ्राय बेरायखांनानै फट' आरि लाबाय आनै गोदानखौबो फट' खेबबाय ओमफ्राय थांफिननोसै दैयाथ' बे मेसें बोथोराव बहुद खम जायो नालाय ओंखायनो थाबायनो मोजां दैज्लां बोथोराव खिन्थु बिराद दाहार जायो आरो लोगोसे ओरै लोमजोबोबो नालाय ओंखायनो बांद्रायबो ओंखारजाया आरो गिनांगौ ओमफ्राय जुदि नोंथांमोना बेरायफैयोबा जायगाखौल' दाखोर खालामनानै दागालां आरो ओमफ्राय नै दा थांफिनसै गथ'फ्रा बिराद इन्जय खालामदों गान दामलांनानै बेसारा आनैयासो जि बामबाय थानांबाय ओमफ्राय दा जोङो गालिमोनाव हाबहैनानै थांफिनसै आरो न'आव बिदाय बाय आखाइ हमलायलायनानै मालाय दोनबोलायथारबाय गारियाव बे गुफुरजोंसो थाङो आबै बे गुफुरजों थांगोन सिगाङावनो गाखोहोगोन आबैखौ औ बे हो आयु दे खेंनानै हरदो राजा लास्ट मानो लास्ट खुलुमनांगौ आबैखौ दासो खुलुमदों औ बाय गालि आंखौ होनदों खालामफिन दे खालामफिन ओरैखौ औ दे औ आयो बरिया औ खेबबाय औ जाबाय नों खेबनो जुबाय आंखौ एफा गोसा नोङो साला औ सायाबा साला आरो बेबो जिम लाग्रानि आखाइ आयौ आयनो दे गाखोनोसै आबै थादो दे दा जोंहा थांफिनसै नै जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय लाभ इउ अल